गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो गासै सिडली समष्टिनि भटार्सफोरखौ रायजो राजाफोरखौ आङो आंनि फारसेनिफ्राय खुलुमनाय होग्रोबाय आरो बयनिसिमबो गोथार एस्टारनि लोगोसेयैनो देवल फुजानि लोगोसेयैनो फैबाय थानाय बैसागु बोथोरनि बयनिसिमबो आंनि हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैहाय सिडली समष्टिनि सिङाव नैबे सान्थिफुरनि गेवलां फोथाराव दिनै जिबायदि हाजार हाजार मानसिफ्रा गाव हारसिङैनो ओंखारबोनानै दिनै बे रेलियाव बाहागो लाफैबाय। दिनै बिनिफ्राय आं फोरमान जानो हायो जे दिनै जोंनि बे सिडली समष्टियाव UPPLनि आं बिजाथि महरै दिनैहाय BJP AGP आरो GSP नि जुथाइ सासे बिजाथि महरै दिनै देरखानायनि जि बाथ्रा बे एकदम रोखा रोखा जाबाय। बेयाव जोङो दिनै बुंनो हायो जे दिनैहाय लोब लोब दिनै UPPLनि सान्थौआर सानस्रिखौ मोजां मोननानै आरो बाव प्रमद बर'नि जे बिटिआरखौ थांनाय नैबे मास मोननैयाव जि मोनसे रायजो राजानि मोनसे फोथायनाय रायजो राजानि मोनसे बिश्वासखौ जे लाबोनो हाबाय बिनिफ्राय दिनै रायजो राजाफ्रा जिबायदि लोब लोब ओंखारबोनानै दिनै सोलायनायखौ लुबैदों। चन्दन ब्रह्मआ दिनै समष्टिनि नङा, बिथाङा बायजोनि थांनाय 13 बोसोर 15 बोसोर मन्थ्रि जाबाय, खेबथाम MLA बिनिफ्रायनो देरहालांबाय, नाथाय बे ओनसोलनि रायजो राजानि बागै जेबो मावनो हायाखै। गुबुनखौथ' दोनदो, गावनि दोलोनि बिबानगिरिफोरनोनो बिथाङा जेबो होनो हायाखै, जायनि थाखायनो दिनै लैहोर लैहोर BPFनिफ्राय दिनै UPPLआव जगदान जाफैदों। आरो बेबायदिनो दिनै बिनिनो मोनसे बिदिन्थिया बेनो जे दिनैहाय आसामाव BJP सरकार लाबोनांगौ आरो BJP सरकारानो फैखागोन, बेयाव खुनु डाउट गैया। आरो दिनै रायजो राजाफ्रा मानोना BJP सरकार फैनानै आसामाव गोजोन थासारि फैदों, दा बिनिखायनो जोंनो गोजोन थासारि नांगौ, जौगानोब्ला गोजोन थासारि नांगौ, दावगानोब्ला गोजोन थासारि नांगौ। बिनिखायनो गोजोननि प्रतीक ट्रेक्टरनि सावगारियाव दिनै नोङो राजबंशिया, दिनै नोङो आदिबासिया, दिनै नोङो गरखाया, दिनै नोङो मुस्लिम कमिउनिटिनिफ्राय दिनै भट होनो रेडि जानानै दं। दा बिनिखायनो जोंनो जास्ट फैगौ 6 अक्ट'आवल' सफैनांसिगौ जे जोङो दिनैहाय खुनु खस्थ' गैयाजासे, खुनु मोनसे सिन्था खालामनाङा जासे दिनै जोङो नैबे पाब्लिक केडारिंनिफ्राय जोंनो हायो। आरो दिनै बेयावल' नङा, दाखालि बासुगावआव जाबाय, नै दा आरो बिहांगावआव दङ, बिनि उनाव दङ गुरुबासायाव, बिनि उनाव दङ बामोनगावआव। बे एखे रोखोमैनो लैहोर लैहोर मानसिफ्रा जिबायदि हाजार हाजार मानसिफ्रा बाहागो लादों, बिनिफ्राय जोंनि देरहानाया चन्दन ब्रह्मजों खुनु रुजुथाव नङा, बिथांखौ जोंजों रुजुथाव बिथाङा नङा। बिथाङा एसे माने नामनो आन्था मोनसे भट लानानै बिथाङा फैगौ इलेक्सनाव भट मोनगोन आरो जोङो बिथांनिफ्राय बेसेबांबा गोजान बेसेबांबा फारागाव जों देरहागोन, बेखौ जोङो रोखायैनो बुंनो हायो। आरो बिथांनि मावनायनि बाथ्रा बुङोबा मोनसेल' मावदों बिथाङा, हब' होननाय जिनिसल' होदों रायजो राजाफोरनो, बिनि अनगायै जेबो होआखै। दै खुरखानाया खुरखागासिनो दं, बेखौ होबथानो हायाखै। लोंग्रा दैनि आंखाल दागगारि ओनसोलाव 17 बोसोराव मोनबाल' बानायबाय। दिनै UPPLआ 43 दिनाव 24ता बेबायदि लोंग्रा दैनि जगार खालामनानै होबाय। दिनै नोङो खामानि मोनै जेंना, दिनै लाइमोनफोरनि जेंना, बेखौ बिथाङा जेबो सुफुङाखै। खेबथाम मिनिस्टार जाबाय, मोजां मोजां डिपार्टमेन्ट मोनबाय। नोंथांमोना नैबे सान्थिफुर ओनसोलाव सोंनानै नाय, चन्दन ब्रह्मआ मिनिस्टार जानानै साख्रि होदों होननाय साबेसे ओंखारोब्लानो बेयाव नायबानो जाबाय, सासेबो गैया। बेबायदिनो दिनैहाय हा होनांगौमोन, WPT मिनिस्टार जानानै फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय जोंनि सुबुंफोरनो हा होनांगौ। WPT नडेल एजेन्सि, नाथाय थांनाय 2006आव हा आयेन पास जाबाय, दिनैबो बिगासेबो होनो हायाखै। बे ओनसोलाव दिनै स्कुल कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन, बिथाङा मन्थ्रि जानानै मालाबाबो बिनि बागै खामानि मावनाय खोथा बुंनाय जों नुवाखिसै। दिनैहाय जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों स्कुल कलेजआ दिनै प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दं। दिनै नैबे सुक्तिनि गेजेरजों दिनै गरखाया माबा मोनसे मोननो थांगासिनो दं, राजबंशिया मोननो थांगासिनो दं, आदिबासिया मोननो थांगासिनो दं। बेनिखायनो गासै रायजो राजाफ्रा दिनैहाय नैबे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों समान जौगानाय, समान मोनथाय, समान दावगानायखौ मोननो थांगासिनो दं। दा बिनिखायनो चन्दन ब्रह्म होनाय माबा मोनसे बेबायदि नोङो रिमार्केबल जुदि जों जिनिस नागिरनांगौ जायोबा नोङो बबेबा अख्राङाव नागिरनाय बायदि जागोन, जेबोआनो गैखाया, जेबो होनो हायाखै। दा बेनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों, समष्टिनिबो नंखाया नालाय, मावनोबो हाखायाखै नालाय। गावनि BPF दोलोनि मानसिफ्रानो दिनैहाय मा होनदों प्रतिष्ठान बिर'धि धौ मोनसे जानानै दं। एन्टि इनकामबेन्सिया ओरैबायदि बारायदों, दिनै बे एन्टि इनकामबेन्सिया दिनै UPPLआ बेयाव लाब जादों। बेनिखायनो दिनै आङो देरहालांनायनि उनाव
नैबे ओनसोलनि जोंनि हा खुरखानाय जेंना, बे ओनसोलनि खामानि मोनै जेंना, बे ओनसोलनि हा हुनि जेंना, बे ओनसोलनि साख्रि मोनै जेंना, बे ओनसोलनि आइजोफोरनि जेंना, सोलोंथाइ मोनै जेंना, बिनिफ्राय नोङो मा सोलोंथाइ गारनाय, स्कुल गारनायनि जेंना, बे जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनांगौ दं। आरो बेनिखायनो देरहालांनायनि उनाव आसाम बिधान सभानि फ्ल'राव बे जेंनाफोरखौ आङो आंनि फारसेनिफ्राय जोबोद मोजाङैनो दैखांनानै बिनि मोनसे सुफुंनायनि जे राहा लामा आं बेखौ निस्सय लागोन। रायजो राजाया जिथु अननाय होदों, रायजो राजानो अननाय होफिननांगोन, रायजो राजाया लाबालाब जानांगोन आरो बिनि थाखायनो आङो बिनि थाखाय थियारि जानानै दं। बेयाव नाय जे दिनै प्रमद बर' बिथांनि बिटिआरखौ दैदेननाय मास मोननैनि जे सरखार, बे सरखाराव मोजां माखासे आसनिफोर जेरैहाय जोंनि लेबार मावनानै जाग्राफोरनि थाखाय, मिस्ट्रि मावनानै जाग्रा, साधारन मोनसे फिथा फानग्रा दखान होग्रानिफ्राय लानानै बे ओनसोलाव थानाय गोरों गोराफोरनि थाखाय नोङो अट' सालायनानै रिक्सा सालायनानै जाग्राफोरनि थाखाय, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय, जोंनि आइजोफोरनि थाखाय गोबां माखासे आसनिफोर दिनैहाय लाबाय आरो मावफुंबाय। बिनि थाखायनो दिनै UPPL दोलोखौ लानानै जों रायजो राजाया जोबोद मोनसे आग्रह जानानै दं। दा बेयाव जों नुदों सिडली समस्तियाव माखासे उदां बिजाथिफोर फैदों। दा उदां बिजाथि होननानै बुङोब्ला रायजो राजाया दिनैहाय UPPLनि आखायाव सरखार दङ, काउन्सिल सरकारा UPPLनि आखायाव, आरो दिनै स्टेट गभर्नमेन्टजों रायजो राजाफ्रा नुदों जे स्टेट गभर्नमेन्टजों UPPLआ दिनै लोगो सरखार जानानै दं आरो GSP, EGP, BJP जुथायै दिनै सरखार सालायगासिनो दं। रायजो राजाफ्रा सरखारजों थाफानो लुबैयो, सरखारनि आसनिफोरखौ मोननो लुबैयो। दा बिनिखायनो उदां बिजाथिफोरनि बेलायाव रायजो राजाफ्रा निस्सय बे गासैबो जिनिसखौ सानजोबगोन आरो बेयाव बिथांमोना बिथांमोननि मेन्डेटखौ निस्सय होगोन। बेयाव नाय सरखार दानांगौनि बाथ्रा बुङोबा दिनै बिभिन्न जाथि जनगोष्ठिया गोजोनखौ लुबैदों। थांनाय 2008, 2012 आरो 2014 बेयाव नोङो आसामाव दाङाबाजि जाबाय, हारिजों हारि दानथार सुथार जाबाय। बेयाव गोबां सुबुंफ्रा दिनै न' बां गोमाजाबाय आरो बेयाव बे समाव स्टेटआव कंग्रेस सरखार दंमोन, ओरैहाय हाग्रामा महिलारि दैदेननायाव सरखार दंमोन। दा बिनिखायनो बिथांमोननि सरखार थानायाव दावराव दावसि जादों, दाङाबाजि जादों। दा बिनिखायनो दिनै बिथांमोना सरखार दानाया सानाव नुनाय उन्दुआलासिनो नुनाय सिमां बायदि जागोन मालाबा।